मर्निं लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव फिन खनसे बरायहरनानै लाग्रोलायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ होननानै दिनैहाय नै मोनसे जायगायाव थांनो ओंखारलायबाय फुं आब'जोंहाय माने आङो आब'नि फिसालाखौहाय हस्टेलावहाय नायहैनो नागिरदों आरोना ओमफ्राय सानडेबो नालाय दिनैहाय ओमफ्राय आंबो फ्रि दङ आब'आबो हारसिंखाय ओमफ्राय आब'जों ओंखारफाबाय आरोना आङो ओमफ्राय सानलायबाय नोंथांमोनजों बेखौनो एसे शेयार खालामसै होननानै रावबो गैया जों सानैल' आब'जों आंजोंल' आब'आ फकास खालामगासिनो दं सालायगासिनो ओमफ्राय दायो बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामसै होननानै ब्लगखौ स्टार्ट खालामबाय आङो अब्ला नायलांदों आं बाबुनि स्कुलखौहाय देखायनो सेस्था खालामगोन नायनि र' हायोना हाया थांनोसै अब्ला बिजिनियावहाय नबोदयामोन दा ने स्कुला नबोदया गोदोनिफ्रायनो होनबाय नालाय गोदोनिफ्रायनो जों गोरलैनिफ्रायनो नबोदया बे गोदोनिफ्रायनो बिदि होनबोबाय लोगोफोर नायलांबाय थादो आंनि भिडिअखौहाय जाय नोंथांमोना आंखौ दिनैसिम दासिमावबो नायो सापर्ट खालायो नोंथांमोननि नायनायावसो नोंथांमोननि सापर्टआवसो नैबे एनिथिं मनिस वर्ल्डआ ब्लगखौ बानायनो इन्ट्रेस्टेड मोनो थ'दो होमबा थ'फादो लोगोफोर फ्लाइअभार मोनफैबाय जोङो मोननोसै आरोना बेनिफ्राय बारा गोजान गैखाला हस्टेलाबो बिजनि टाउनखौ बारलांजोबनांगौ आरो बे हस्टेला खाथिखासै ओमफ्राय फ्लाइअभारा नै बिजनिया मोजांथारहाय बे एरियाखौहाय सेर फाइनालि नै स्कुलनि टार्निंखौहाय जोङो मोनबाय हाबबाय नै गलियावहाय स्कुलनि गलियावहाय अब्ला मोनबायानो आरोना नै नुहुरबाय नै स्कुलखौबो बिराद गिदिर आरोना स्कुला ओमफ्राय फेमासखा स्कुला नोंथांमोना बयबो मिथिखायो नबोदया बिजिनियावहाय ओमफ्राय स्कुलाथ' बिराद पपुलारखा फाइनालि नै ओंखारबाय जोङो गारिनिफ्राय ओमफ्राय गेटआवहायथ' एन्ट्रि खालामनांगौ नालाय ओमफ्राय गेटआव एन्ट्रि खालामनोसै आब'आ ओमफ्राय बेनि उनाव सिङाव हाबलांनोसै मेथाइ सेथाइ ओंख्रिफोरखौ हानगासिनो मेथाइ लाबोदों नालाय आब'आ एन्ट्रिखौ खालामगासिनो नै ओमफ्राय एन्ट्रि खालामखांबाथाय सिङावहाय हाबलांनो मोनसिगोन आरोना जोङो अब्ला नोंथांमोना नायलांबाय था जोबजासिम फाइनालि हाबबाय नै बाबुआबो गेटआवनो दंगासिनोमोन नेबाय थाखादोंमोन बिमाखौ फैगोन होननानै मिथिखादों माने दिनै सानडे नालाय ओमफ्राय सानडेआवहाय बिदिनो भिजिट खालामनो नायफैनो मोनो नालाय हाबबाय नै जा बिमा फिसा जा लोगो मोनलायबाय ओमफ्राय नायदो साराउन्डिंसफोरखौ नायदो लोगोफोर बिराद मोजां स्कुलनि साराउन्डिंसफोरा एकदम फ्रेस एकदम साफाथार आरोना ओमफ्राय आंबो सानबाय स्कुलखौ जि मोजां मोनबाय ओमफ्राय आङो सानबाय आंबो देरबा बाबुखौ बेयावनो दोनफैनोसै नामा चान्स मोनबा बेबायदि सानदों आरोना आङो फालिना साफा नुलाय लोगोफोर बायदि समायनाखा स्कुलाना हाबनाय लोगो फ्रेसल' मोनखादों आरोना लोगोफोर बरिया नांदों आरोना आं स्कुलखौहाय ओमफ्राय बिदिनो नै बयबो पेरेन्टसफोरा लोगो हमनो फैदों नै बिदि पेरेन्टस मिट नै जिरायदों आरोना जिरायना दंखायो लोगो हमग्रा एग्जाम जाबाय दा एग्जामा माला जायो माला जोबो खै थारिखआव मार्च फरायबाय प्रिपेरेसन खालामबाय मा क्लासनि एग्जाम होगोनलाय नों मा क्लासनि एग्जाम होगोन 7 8आव मोनसेना कलेज फरायनाय देनांलाय मा रज'दों होनदों फिसालाया दारि गिदिर सेंग्रा देरबाय जोंना जाफि एसे जासिगोन खोमा सेंग्रा देरबाय
आंनिफ्राय दे बेस्ट अफ लाक थांसै दा थांगौ थांनोबा थाबावदो मेथाइयानो प्लासे लाबोखाबाय नै मेथाइया सानबैसे थांगोन इयो नोंना दखान बायदिल'खा नै दखान बागान जाग्राफ्रा बिमा फिसा दे बासिदो माखौ लाखियो सोदो हरफिननोसैसोनो माखासेखौहाय माने बांद्रायदों आरो नै दरफेना फाइनालि लोगो हमखांबाय ओमफ्राय जोङो दायो थांनोसै जोङो स्कुलानो बेनो माइरंफोरदां ओंख्रि लोगोसेखौ हमखांबाय अब्ला जोङो थांफिननोसै लोगोफोर अब्ला आंनि भिडिअखौ बावनो आङो दोनथ'नोसै लोगोफोर बैथिं आरो ना हस्टेला बै नुनायथिं ओरैथिं बयस हस्टेल ओमफ्राय बै फारसेथिं गार्लस हस्टेल बाबुआबो गावनि हस्टेलथिं थांफिनसिगोन माने बयस हस्टेला बिथिं ओमफ्राय गार्लस हस्टेला आलादा थिना थांदो दे मोजाङै फराय थांसै फैदो बांगाल बायदिसो नुबाय नोंखौ सान्दुङा थाजा ज्रां ना नै मेथाइया रिटार्नसो लाफिनो माखासे ओरैनो मोखां ओरैनो जादों नै बाबा आयंनि मेथाइखौ आं लांसै नोंनो ओंखारफिनबाय थांनोसै दाना गथ'खौथ' लोगो हमखांबाय नों गारिखौ साइड खालामबाय आवगायलांदों ओंखायनोथ' बेसेबा गोजानावसो नै लोगोफोर गारिया हायदै मेंसोबाय अब्ला थांफिनसै लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बाय बाय